आं दा दंफैयो चिरां डिस्ट्रिक्टआव थानाय गुरुबासा खासिबारियाव। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। आं मा फोरमायनो नागिरदों। आसा आयं, नोंनि नोंसाजोआथ' खारबाय। नों दा भिडिअनि गेजेरजों मा फोरमायलांनो नागिरदों? नै आइ सना, नों बबेहाय दंहैयो? नोंखौ गोसोखांनानै आबौआ सानफ्रामबो गाबबाय थायो। नोङो जेरावखि थाया न'आव थाब फैफिनदो। मामि, नों बबेयाव दंहैयो? नों न'आव फैफिनदो। आं गोसोखांनानै सानफ्रामबो गाबबाय थायो। बाबायाबो नों गैयिनिफ्रायनो न'आव थाला। आसा आयं, नोंसोर थानायाव FIR होआखै नामा? बेखौथ' होनाय जायासै, न'आव फैफिनगोन साननानै। आसा भिडिअ नायगिरि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिखाबाय जानांगौ। नोंथांमोना नैबे सावगारिखौ नायनानै लोगो मोनफ्लांबायोबा नैबे कन्टेक्ट नाम्बाराव फन खालामबानो जाबाय। बिफा, नों आंखौ मा दाय मोननानै गारनानै थांखो? नों आंखौ सैयाब्लाबो फिसाखौ अननानै फैफिनदो। फिसाजोआ सानफ्रामबो नोंखौ सोंबाय थायो। नों फैफिनथारदो बिफा, अननानै। मा जादों? नों मानो सानफ्रामबो गाबबाय थायो? मामि, आं लोगोफोरजों गेलेनो थांसै। जागोन दे फिसा। समायना, जों नोंखौ लाफाया। नोंसिनि बाबाया माथो हिनजाव गोदान लाना खारदोंनो। ओइ दे, राजा लाब्ला दा बुंथावसो मोजांबो। गामिनि मानसिया बयबो बुंदों, नों खोनायाखै नामा? अ बिदिसो बिदिबा, ओंखायनोथ' मामिया सिरि सिरि गाखोमाबाय थायो। ए, बेखायनो मामिया आंखौ मिथिजानो गिनानै खिथायाखै। आं न'आव थांसै। सोर गाबखो? र' नायनांसिगोन। हाब, एक्सिडेन्टसो जाबाय नामा? नायनांसिगोन आं। आइया माथो मादै जिमानि फिसाजोसो। र' फन हरनांसिगोन। दे, नोंसोर बिराद मोजां खामानि मावबाय दे, हामथारबाय दे। दे।
गारजेना ओरै फैलाय मामोन सार? नैबेयाव गासिबो मुलिफोरखौ लेखाजोब्बाय नोंसोरो फार्मासियाव लानानै थांबानो जाबाय मोजाङै जाहोदे मुलिफोरखौ न' जागोन सार। नोंसोर दा मानसिखौ दसेनाव लांनो हासिगोन दे जागोन सार। समायनाय देहाखौ माबायदि मोनखोय? नै आबौ हिनस ओंखामा खुरबाय जाफैद'। नै आबौ जादो। आबै मामिया माला फैयो? मामिया फैगासिनो दङ नोंसिना जाना दे आबौ दे। आबै आं लोगोफोरजों गेलेहैसै दे। जागोन दे आबौ सोरांबारां थाब फै। जागोन दे आबै। नायलायनाय आसोल चिरां डिस्ट्रिक्टआव आरो हिन्जाव हौवा खारलायबाय। देलाय फरायलाय। चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गुरुभाषा कासिबारि गामिनि सिमाङा बाथाबारि गामिनि मिजिंनि हिन्जावखौ लानानै खारदों। बिहा फिसाजोबो दं आरो हिन्जावा फिसाज्लाबो दं। आदसा आसोलफोर बेफोरबायदि बोराय बुरै समाव दोनखारलायबाय थायोब्ला जोंनि बर' समाजा मा जागोन? आदसा बुन्दुफोर लोगो मोनफ्लांबायोब्ला हमनानै थिखोना बुनांगौलै आरो न'आव खोन्थाहरनांगौ। खदाफोराव थांसै दा नङाबा मालिकआ रायगोन। जों थांगासिनो दङ जोङो बे लावथियाव थांगासिनो दङ नों थाबाय थाथ' जोङो थांगासिनो खोनाबाय एसे बारा गोजान नङा दसेनो सहैगोन। बे आसोलफोर रथ'लाय बे आसोलफोर जों इउटुबाव नुनाया बैनो। ए नङाबा माथो। थलाय खाथियाव नायनो नंगौना नङा। आदा ओरै फैथ'।
मानोमोन फंबायमोन फैदो बैयाव रायज्लायनोसै। सुनुश्री बे सियार लाना फैलाय नै मानसिफोर फैदों। नंगौ दे ओरैबो होदो हरैबो होदो दे ओरैबो लाबो राननानै। हा मानोथो फैयामोन फंबायमोनहालाय? नोंसोर जोबोद गेदेर मा गोरोन्थि गोरोन्थि मावबाय। फंबाय? आदा नोंसोरथ' बिसि फिसा असे नङा। नोंसोरथ' खारबोनायसो। आं दासो इउटुबाव नुदों। नोंसोर बेयाव फैनानै मा गोदाव सोराव खोथा रायलायफैदों? बाजै नोंना बांद्रायबाय। भटार आइ कार्डखौ लाबोलाय। मानो नांगौ फंबाय? आं नायगोन। र' लायनां। माथो भटार आइ कार्डआ नोंसिना मोनसेबो मिलाया। नोंनि फिसायनि मुङाथ' मिजिंसो, बाथाबारिनि मिजिं। बे कन्टेक्ट नाम्बाराव फन खालामलाय। हेलौ बाजै नोंसिनि आदानि नामा मा नाम? ए नोंसिनि आदाखौ जों गुवाहाटियाव हमना दोनबाय, नोंसोर लांफैनो हासिगौ दा। दे नोंसोर बिराद मोजां खामानि मावबाय दे, हामथारबाय दे। सोर गाबोन लांफैनोबा लांफैनो हासिगोन, जोङो मानसिखौ हमनानै दोनबाय। नोंसोर बिराद मोजां खामानि मावबाय, मानसिखौ हमना दोनबाय मालाय, जों गाबोन अखानायबा थांसै। दे होनबा दोनथ'बाय दै।